गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ होनना दिनैनि भिडिअआ जाहैबाय उन्दै समावनो 18 19 20 बोसोर समावनो जुमाय सेरेब लोंनानै बाइक एक्सिडेन्ट जानानै थैनायनि सायाव फंबायमोन नोंसोरनो साननानै नाय 18 19 20 बोसोराव जोङो जुमाय सेरेब लोंनानै बाइकखौ स्पिड सालायनानै थैनायनि जोंहा सम जाबायना ओरैबायदि स्पिडआव सालायो टार्निंबो मिन्थिया लोंनानै टार्निंआव कारेन्ट खुन्थाया बायलाङो सोरबा नखरनि मानसि थैनायनि खाम्फा थायोना खाम्फा टार्निंआव थानाय माने सिफायनानै गावसोरबो थैलायनाय नुनो थांबाय ओरैबायदि दुखुनांथाव नोंसोरो फंबायमोन फंसे खोथाखौल' सान जिबनाव दासो 18 19 20 बोसोर नंगौना नङा जिबनाव ओरैबायदि खामानि मावनो दङ ओरैबायदि खामानि मावनो गोनां दङ फरायनांगौ दङ दुनियाखौ नायनो दङ मोजां मानसि जानो गोनां दङ माने फरायनानै गोरों जानानै नाम खामायनानै दुनियाजों सिनायजानो गोनां दङ मोजां खामानि मावनानै गावनि बिमा बिफाखौ माने सिनायथि होनायनि खामानि दङ बेसेबांबा खामानि दङ बे बुहुमाव माने गावबा गावनि माबायाव मोजां स्पर्ट्समेन जानानै गावखौ नाम खामायनाय बिमा बिफाखौ नाम खामायनाय बर' हारिखौ नाम खामायनाय नङा बायदिसिना माने गाव मोजां जायोब्लासो जोङो दुनियानि सिगाङाव गावखौ देखायनानै दुनियानि सिगाङाव जोङो फेमास जानो हागोन नंगौना नङा अब्ला जों 17 18 19 बोसोरावनो जोङो बाइक जुमाय सेरेबखौ लोंनानै बाइक सालायनानै जों थैनायखौ नुनो मोनगासिनो दङ जोङो थैनो सम जायाखै बे 18 19 बोसोराव जों थैनो सम जायाखै जुमाय लोंनानै जादो 18 19 बोसोर 20 बोसोराव जुमाय लोंनानै थैनो सम जादोब्ला जाबायब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर आरो थैनो सम जायाखैब्ला मोजां कमेन्ट हर लाइफनि बागै सानदोब्ला गावनि जिबननि बागै सानोब्ला आरो गावनि नखरनि गावनि बिमा बिफानि खोथा सानोब्ला माने जों 18 19 बोसोर 20 बोसोराव जुमाय लोंनानै थैनो मालाबाबो जायाखै आदोद खालामनाङा बेफोरखौ मालाबाबो बे जुमाय फरायफुनाय समाव बे जौ सेरेब बै सिगारेट बै ड्राग्स बेफोरखौ मालाबाबो आदोद खालामनाङा मा लाब जाखो ड्राग्स सोबनानै नोंनि देहाया खस्थ देहायाव बोलो गैयै जालाङो ब्रेना खालि जालाङो थांनानै जियाल' हाबना थानो गोनां जायो इमान लाइफआ मा जाखो नों जानानै लोंनानै नों जियाल' हाबना थानाय मा खामानि बेलाय सोरबा ड्राग्स जानानै जियाल' हाबो नामा लासिं सिं खामानि बेफोरो ड्राग्स जानानै जियाल' हाबनाय माने आं बारा बुङा आं बेखिनिखौनो बुंगोन आरो मानो होनोब्ला आंनि लोगोफोरा खमसे खम 6 जनसो थैदो जुमाय लोंनानै बाइक सालायनानै दिनै आं बैसोरनि न'आव थाङोब्ला बैसोरनि बिमा बिफाया गावनि फिसालाया थानायब्ला दिनै नोंसोरबायदि जोंबो नुनो मोनगौमोन होननानै गाबो ओरैबायदि दुखु मोनो जोङो मानो होनोब्ला सासे बिमाया बिफाया गावनि फिसालाखौ फाग्लाबाबो जग्लाबाबो मालाबाबो बिमा बिफा थैनि आगोलावनो गावनि फिसाखौ थैजानो मालाबाबो लुबैया बिमा बिफानि गोसोआव ओरैबायदि माबा मोनसे साननाय थायो जोबोर दुखु मोनो बिसोरो गावसोरनि फिसाफोरा बाइक एक्सिडेन्ट जानानै थैनानै थांनायखौ नुयोब्ला बिसोर जोबोर दुखु मोनो माने बुंस' हायै दुखु मानो होनब्ला आंनि लोगोनो थैना थांबाय दाखालि बावै इलेक्सनाव बिथां राकेश ब्रह्म देरहादोंमोन खोमा मुसलपुराव देरहाखांनायनि उनाव पार्टि जानो थांदोंमोन पार्टि जानो थांनायनि उनाव मुसलपुराव सासे गथ' फिसाला सासेल'मोन बिफाया रेलवेआव साख्रि मावोमोन सम्पति दोङो फिसा सासेल' पालसारजों बाइक एक्सिडेन्ट जानानै लामायाव गोलैना थैना थाबाय हराव बिफाया साख्रिखौनो गारबाय बेसेबां दुखु आं बिसिनि न'खरावबो थांदों बेसेबा गाबदो आं फिसालानि थाखाय दिनै सम्पति आरजिजोब्बाय दिनै फिसालायानो आंखौ गारना थांबाय आं मानो साख्रि मावगोनो होननानै गाबदो बिफाया अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बाइक गंसेयाव 3 गाखोनाङा मोनथिखानाय ओरैबायदि दुखु मोनदो दाख्लैनि बरमानि जाथायखौ खोनानानै आं नोंसोरखौ लोंदो होनना बुङाखै नोंसोर लोङालासिनो जादों खिन्थु 3 गाखोनाङा बाइक गंसेयाव बेथ' गंसे बाइकआव 3 गाखोनांगोन होननानै लाइसेन्स गैयाना गंसे बाइकआव 3नि लाइसेन्स गैया अब्ला बेफोर भुल आरो बाइक सालायनाय समाव लामा नुनो थाङो
हेडफन इयारफन बेफोर गोरोन्थिखा इयारफन सोनानै बाइक सलायो सोरबा आरो दिनै जायाखै गाबोन माबा मोनसे जानो हागौ समफोरबो माबा मोनसे जानो हागौ दिनै सानसेल' जायाखै होननानै जेबो जाया होननानै साननाङा ना माब्लाबा समाव माबा मोनसे खैफोद जानो हागौ बेखौसो नायनांगौ सानफ्रोमबो सेफ जानांगौ स्कुटिखौ राइट साइडजों साबाय थायो लेफ्ट साइडथिं कल लानानै रायलायलांबाय थायो सिख्लाफोरा लामायाव दाख्लैबावै आङो लाखिनानै रायग्रोदो फार्स्टआव आरे मा खालामनाय जादों बे होननानै आरे लाखिनानै साइडआव लाखिनानै रायलायब्रा एसेबां इमारजेन्सिबा बयफ्रेन्डजों नंना नङा मा स्कुटिखौ सालायनानै बे फारसेजों रायलायलांबाय थानाय सोरबा खुन्दायना गालांगोन थांनानै खुन्दायग्रानि भुल होनना बुंगोन नंना नङा भुला जों गावबा गावनियावनो गोबां दङ जों बाइक सालायनाय लोगो लोगो जोङो अभारटेक खालामोब्ला मोनथिखानाय सिगांथिं अपेन नुवागौमानि अभारटेक मालाबाबो खालामनाङा लेफ्ट साइडनि नोंनि सिगाङाव थांबाय थानाय गारिया स्ल' थांदोबा आरो नों स्ल' थांदोबा बे मानो थांदो स्ल' बेखौ मिथिखायो उनाव सालायबाय थानाय लोगो लोगो मिथिखानांगौ मानि थाखाय स्ल' थांदो बेयो माबा मोनसे सिगाङाव बेनि लेफ्ट साइडआव माबा मोनसे थानो हागौ बे बारनो हायाखै बेनि गेजेरजों बारनो सानबाथ' नों थैखागोन मा होनना बुजायनो जों दुखु मोनो जोंबो बिब्दिमोन उन्दै समाव क्लास 9, 10 खानाय गोलाव लानानै माने खानाय बिरलायनाय सलायोमोन आंबो माने पालसारखौ माने ओरै फुथुनानै माने अरजों होलायोमोन आंबो माने बरपेटायाव सासे मानसिनिफ्राय नुनानै बिदि सोलोंनानै फैदोंमोन ओंथि गैया आरो दिनैनि दिनाव फंबायमोन बाइकखौ नोङो स्पिड सालायनानै साखावनानै देखायनानै जेबो लाब गैला मानो होनोब्ला न'खर बाइक दङ होमबा नों सोरनि सिगाङाव दिनैनि दिनाव नों बाइकखौ स्पिड सालायनानै देखायनानै फुनगोन नोंखौ थैयोबा होनगोन ओइ बिराद स्पिड दादा मारिबाय थादों थैबायबो होनना बुंगोन नोंखौ मोजां बुंनाय नङा लिमिटआव सलाय मोजां सलाय जुमाय सेरेब लोंनानै सलायबाथ' थैखागोन बेखौथ' माने मेक्सिमाम माने एक्सिडेन्ट जानायनि चान्स थायो आरो जुमाय सेरेब लोंनानै सलायोब्ला मानो होनब्ला नों स्पिडखौनो हमना मोना मोनथिखानाय खामानिफोरखौ भुल मावनाङा माने जाखागोन होननानै मिथियो नंगौ नङा बेखौ भुल मावनाङा माने जुमाय सेरेबनि गोजानाव थायाब्ला बे उन्दै समाव बेफोरबायदिनो जागोन आं सानो आरो जुमाय सेरेबा एसेबां गिदिर इस्यु नङा एसेबां गिदिर इस्यु नङा बेखौ एसेबां गिदिर साननाङा आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन दानो थैनायनि सम जायाखै जोङो दानो जों बिमा बिफाखौ गारनानै थांनायनि सम जायाखै आरो आं जोबनायाव बेखौनो बुंगोन लैथोआव जेसेबां मानसिया गब'नानै थैदों बेनिख्रुइ जुमाय सेरेबाव मानसिया बांसिन गब'नानै थैदोंनो आरो आं फंसे बाथ्रा बुंबावगोन पाकिस्तान बर्डाराव फौजिफोरा जेसेबां थैदो आरो देशनि फौजिफोरा पाकिस्तान बर्डार नङा टटेलि पार डे बेसेबां थैयो पार डे थैया मालाबाल' थैयो साफा सानै लाखआव नाथाय बाइक एक्सिडेन्टआव पार डे थैयो मानसिफोरा बुङो फौजि जाबा थैनोसो थांनाय जायो फौजि जाबा माबायो होनना गोबां मानसियानो बुङो गोबां मानसिनि बिमा बिफायानो बादायो नाथाय बाइक एक्सिडेन्टआव बेनिख्रुइ बांसिन देशाव मानसि थैयो फिसाला हारसिं बांसिन थैनाय नुबाय आंनि लोगोफोराबो जाय थैदो फिसाला हारसिंमोन बाइक सालायनानै बै समाव जोंहा बाइक गैया जोंहा साइकेलसोमोन बै समाव बिसोरनिया बै समाव बाइकमोन जोबोद दुखु मोनो दाबो गोसोखाङो जों बैसोरखौ जोंनियाव गोबां खमबावसो जोंनि बे आसामाव बाइक एक्सिडेन्टआ गोबां खम माने गामि एरिया नाथाय गुबुनाव बांसिन थैयो गुबुन स्टेटआव बांसिन थैयो पार डे बांसिन थैयो ओरैबायदि क्राउड गुबुनाव अब्ला आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन प्लिज जुमाय सेरेबनिफ्राय एसे गोजानाव था बाइक साखावनानै देखायनानै दिनैनि दिनाव लाब गैला आंथ' माबासो बायनोसै लुनासो बायनो नागिरो आं दा साइकेल बायदि लुना थांबाय थागोन आं आस्ते बेफोरबायदिसो सानो आं दा आंनि R15खौ दोननानै आं लुनासो बायनो नागिरो आं TVSनि फिसाखौ सालायनोसो लुबैयो आं दानिया गावनि सेफटिनि थाखाय अब्ला गासैबो बुजिखाजोब्बाय आं बारा बुंला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द